Hello everyone. Dini soरनि बार्थडेआ मा? आंनि। नोंनि बार्थडे ना? नों मा खालामनो नागिरदों दा? केक हानोसै नामा ने? औ। दे हेल' लोगोफोर। आंनि जोनोम दिनाव बयबो आंनि थाखाय मोजां आर'ज खालामनाय होदो होनदो दे। खुलुमहरदो दे बयखौबो। खुलुमबाय बयखौबो होनदो दे। दे होनदो दे। खुलुमबाय बयखौबो होनदो। खुलुमबाय। खुलुमबाय गासैखौबो होनदो। गासैखौबो। आंनि थाखाय बयबो प्रार्थना खालामनानै होदो होन। मेरे लिए सभी प्रार्थना करो कि मैं अच्छे से जी सकूं ऐसा बोलो। दे ताकि मैं अच्छे से पढ़ाई कर पाऊँ इसीलिए नानी खुलुमबाय होनफैदो दे बयखौबो नमस्ते।